맞아 같이 서. 사람을 갚아요. 이만이야. Ai đi mấy đâu à? 아니야, 당대 보이빈 완자마이. 아이 사람을 갚아요. 감사하는 그 강화자요. 당대 보이빈 누가 보이빈데. 당근 난 페이피. 나는 왜 수가 아직 이 풀자마자 너 페이피 샤제 안 막할라마오네. 만 당근 감사하는 그 강은. 우와 그 많이 그 페이피인데. 페이핀 완자바이 자바이 페이핀 능아. दा गाबनायखौ उनाव दोनदों मा जादों देलाय बुंलाय नोङो नानि ओंखारलांदो सोरबा लांबाय नानिखौ जोंहानि मा नाम नानि बिदांस्रि वारि गामिया गामिया आमलायगुरि उदालगुरि ना जिल्ला उदालगुरि जिल्ला ओमफ्राय भुटियासां ओमफ्राय बहा फरायदोंमोन बे नोंनि गथ'आ उदालगुरि कलेजाव उदालगुरि कलेजाव मा फरायदोंमोन MA ओमफ्राय बे गोमानाया सानबेसे जाखो मास मोनसे जासिगोन मास मोनसे जाबायना फैथाराखै जेबो खबर मोनाखै फनबो हरा ओरैनो बहा थांदो बायदि नोंनि मथे बहा थांदो इखौनो दा मिथियानो दा मा खावलायहरगोन दा फिसाजोखौ मा खावलायहरगोन दा न'आव फैनांगौ आरो न'आव फैनांगौ मोजाङै मोजां न'आव फैनांगौ फिसाजो गैयिनिफ्राय माबायदि दिना सोलिबाय थादों नोंथांनि सान्थि गैया जि जानो लोंनो सुख गैया सानैजों गाबख्रावलायबाय थायो जोङो बिमाजों बिफाजों नायबावगौमोन आं जोंहा नानिखौ नायगौमोन आं होननानै बुंबाय थायो बिफाया गोसोआव माबाफोर सन्देह दं नामा फिसाजोआ दे माबाफोर गाज्रि अलखदाव गोलैदों होननानै बेफोरबायदि बबेबा माबाफोरसो खालामबायदां होननानै आं सानखाङो लांनानै बबेयाव माबा खामिखो सोरबा लांखो बेसे गोबाव जाखो गोमानाया मास मोनसे जासिगोन सोरखौबा लांदो होनना सानदों ना गावनो बहाबा ओरैनो थाखुमाहैदों होननानै सानदों सोरबा लांदो ना मादो दा बुंनोनो हाया माबाखौनो मिथियासै आरो जुदि सोरबा लांदोंबा फैफिननो थाखाय मा बुंगोन नोङो फैफिननांगौ जों मोजाङै मोजां सावरायगोन आरो नङा होमबा न'आव सावरायगोन दलद न'आव फैनांगौ जों एकदम गोसोआनो सान्थि गैया आहा फिसाजोखौ मा खावलायगोन फैफिननो होगोन फिसाजो गोमायैनि सिगां बिमा बिफा जानानै माबाफोर सन्देहफोर दंमोन नामा फिसाजोनि माबाफोर दुखुथियाफोर बा सिरि थानाय बा सोरजोंबा नांलायनाय माबाफोर सन्देहफोर दंमोन नामा नांलायनायखौथ' खोनाफेराखैमोन जेरावबो फनजों फन बा गिलुं थानाय फनजों फन बिदिबायदिनो खनसे माबा दुमखि दुमखा बायदि खोनादोंमोन आं ओमफ्राय आं बुंदो मा सोरजोंसो रायज्लायबाय थादो आं खनसे रायज्लायनाय खोनासंहोलाय आंनो होनना बुंदोंमोन आङो ओमफ्राय बियो सोरजोंसो रायज्लायदोखाय आंलाय होननानै बुङो खैजन दं नोंसोर न'खरावहाय बिमा बिफा सानै आरो फिसाला सानै फिसाजो देरसिना फिसाजोआ उन्दै फिसालाया गिदिर दा ससियेल मिडियानि गेजेरजों मा खावलायनो रायजोफोरखौ जायनो नुयो नोंनि फिसाजोखौहाय खोन्थाहरनो थाखाय मा खावलायहरो जायनो नुयो बेनो ओमफ्राय जोंहा फिसाजोखौ न'आव खिथाहरनांगौ गोमाना दं मा बुंगोन बे समाव फिसाजोआथ' गोमादो आं न'आव फैफिनजानो लुगैदों आं सासेल' गथ' आं फरायहोबावनो सानदों आरो मानो बेफोरबायदि सोङावला मानो बबाव दङ मा थाखो मानो थांखो गोसोआ जोंहा गोजोननाय गैया दिनैहालागै जों गथ'खौ न'आव फैफिनजानो लुगैदों आरो जोंहा आरो सिमां दंबावो फरायनाय गथ' आं जेरैबाबो नांथारगौ आरो आं जेरावखि जा नुनायबाबो न'आव माबा मोनसे गोसो नुजाफैबा आं गोसोखौ मोजां मोनगौ आरो आं गथ'खौ आंनो सोरबाफोर नुयोबा खोन्थाहरनांगौ आंखौ मदद खालामबा आं रायजो राजाखौ खावलायबाय बहा फरायदोंमोन बेयो उदालगुरि मा मुंमोन बिदांस्रि औवारि मा फरायबाय थादोंमोन MA मा समाव गोमादोंमोन मास मोनसे जासिगोन आरो न'निफ्राय गोमादों न'निफ्राय फुङाव बायजारनिफ्राय गोमादों न'निफ्रायनो गोमालांदों मा समाव मा फुङावसो जों सिरि मोननानै उनाव नागिरदों आरो जोंखौ
दिनै ससियेल मिडियानि गेजेराव मा बुंनो सानो सासे बिफानि अननाय बिमानि अननाया बेसेबां गोथौ होननानै मा फोरमायहरनो सानदों दिनै नोंथांमोना बेसेबां खस्थ' दं दायो जोंथ' आरो बिराद खस्थ' जानो लोंनो खहाबा मानो खहाबा एकदम बबाव मोनगोन बबाव मोना हावा रावा नागिरगासिनो जेरैखि जायाबाबो जोंनो गथ'खौ नांगौ आरो जों एकदम रावा नुजाफैनांगौ न'आव जों गुरैयै जों गथ'खौ नांफिनगौ मोजां न'आव फैनांगौ बेल'सो आरो होमबानो जोंनि गोसोआ गोजोनगोन बिथाङा आन्दायनासो बहाबा दङ ना माबाफोर सन्देह दङ नोंथाङा सन्देहथ' आं मा बुंगोन जोंथ' जोंखौथ' फोरमाया बे सन्देहथ' जों जेबोथ' माबायाखै आं सिगाङाव फोरमायाखै जोंथ' आंखौ मा बुंदों जों बेखौ मिथिया आरो सन्देहथ' जों जेबो गैया आंखौ फोरमायोबासो आं मिथिगोन नोंनि फिसाजोआ जिहेतु गोमादों दा मा खालामनो सानदों नोंथाङा बिथांखौ फैफिननायनि बेलायाव आंथ' फैफिननायखौनो बिराद लुगैथारदों आं नांथारगौ गथ'खौ आं न'आवनो आं सासे फरायनो दङ गथ' सानैल' आंनो गथ'खौ न'आव फैफिनबा आं बिराद गोसोआ बिमाजों बिफाजों गोजोनगोन आं आरो ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंहरनो सानदों जे नोंथाङा दि जिबायदि जों फैनाव नुफैबाय नोंथाङा सासे अबस्था खस्थ' खालामनानै नै फिसाजोफोर बा फिसालाफोरखौ गोबां खस्थ' फरायनानै MA फरायबाय थादोंमोन सिमां दंमोन जानांगौ नोंथांनि सिमां मामोन जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो रायजोफ्रा मा बुंनो सानदों फिसाजोनि बेलायाव आंथ' गथ'खौ खस्थ'जों फरायगोन आरो फरायहोबावगोन होननानै आं सानदों आरो मोजां फरायनानै फैनानै आं गथ'खौ फरायहोफिनगोन होननानै बबाव दङ आं दाबो नागिरगासिनो दं आरो आं बेखौनो खावलायदों सोरबाफोर नुयोबा आं गथ'खौ खोन्थाहरनांगौ आरो आमलाइगुरि 3 नं भुटियासां बहाय सासे बर'नि जाखांफुनाय आरो फरायफुनाय गथ' बिदांस्रि औवारिया गोमानानै दङ दा बिथांखौ न'खरनिफ्रायबो फैजानोखौ लुबैदों आरो फरायफिननायखौ लुबैदों नोंथांमोनाबो नंगौ मिथिगौ मा बुंगोन बे समाव आं बिदांस्रि बिनानावनिसिम मोनसे रिकुवेस्ट खालामगोन जे नोंथाङा महा गोमाना दङ मिथिया जोङोथ' जेनेबा नागिरबाय थादों दा न'खरावबो असान्ति जोंनि गामिफोराबो जेनेबा खबर लाबाय थादों जोबोद असान्ति जादों जिहेथु नोङो जाखांफुनाय फरायनाय सासे जेनेबा लाइमोन दा बे हिसाबै नोंहा फरायनाया जोबाखैमोन MA फरायदोंमोन ना दुखु नांदों जेरावखि थाया मानो नोङो दायो जिहेथु माने जोङो नागिरनाय जोंनि गोसोफोरा उसुखुथु जाबाय थादों नों जेरावखि थाया मानो अननानै फैफिन बिनानाव नोङो जोंनि असे बिनानाव जिहेथु नोङो जोंनि जाखांफुनाय एसेबां गिदिर फरायबाय नोङो जेनेबा बेफोरबायदि जाहाथे आन्दायनानै दंहैयोब्ला बा सोरबाफोर जेनेबा माबाफोर नोंखौ जुदि दोनहैदोंब्ला दा नोंथाङा अननानै फैफिन जोङो मानसि हिसाबै मानसिया भुल जायो गोरोन्थि जायो बेखौ जोङो जेबो सुद्रायनांगोन जों मानसि हिसाबै नोंखौ जेनेबा जों बजबना लागोन दा बेखायनो जों खावलायदों बिदांस्रि बिनानाव नों जेरावखि थाया मानो नों अननानै फैफिन बे समाव बुंनो सानो दिनै बिमा बिफानि दिनै गोबां दुखु खस्थ'खौ जोंबो नायनो हायासै मोदै बोहैबाय थादों मा बुङो गामिनि जानानै जों गामियाबो मोदै बोहैदों जिहेथु जोंनि मेगननि देखायावनो बियो देरनाय लावबाय फरायबाय एसेबां फरायनानै जिहेतु दिनैनि समाव जुदि हरखाबै जुदि गोमानानै थायोब्ला दुखुआ बयहाबो जागोन जिहेतु माने गामिनि बेबो सासे सम्पद दा बे हिसाबै जोङो दुखु फोरमायदों गामि हिसाबै बहुत दुखु फोरमायदों जोङो जानो लोंनो सुख गैया नोंखौनो महा नुगोन नामा बबेयावबा आन्दायना दंहैयो नामा बेखौनो जोङो नागिरगासिनो दं बिथांखौ ससियेल मिडियायाव होनाय लोगो लोगो बिथांनि सावगारिखौ नुगोन गोबाङा मा खावलायगोन जोङो ससियेल मिडियायाव होनाय लोगो लोगो जोङो आसा फारिदों जायफोरा नुदों बिथांमोना अननानै नैबे जानबुं नाम्बाराव नैबे माबायाव माने जानबुं नाम्बार होनाय दङ आरो स्क्रिनाव जेनेबा बिथांनि सावगारिखौ होनाय दङ रोखाहै दा नोंथांमोना अननानै जायफोर नुदों बिथांमोना अननानै हयथ' फोरमायहर आरो जोंखौ खावलायहर नङाब्ला नोंथांमोना जुदि अननानै जुदि उसुबिदा जायोब्ला थानाफोरावबो खावलायजागोन फोरमायजागोन बा खोन्थाजागोन हमनाबो दोनजागोन आरो ना हमनाबो दा दोनजागोन नोंथाङा मा मेसेज हरनो सानदों बायचान्स बे बुस्थुखौ बिदांस्रि औवारि बिनानाव सासे मोजां फरायनाय हिसाबै दिनै नुयोब्ला मा बुंनो सानदों बे आथिखालनि मुगाया मोजां दिन नङा गोबां ससियेल मिडियायाव नुबाय थादों बेबायदिनो गोबां दुखुथिया मा बुंबावगोन जिउ गोमानाय मानाय दा मा एलर्ट होनो सानदों सन्देहबो नाङो एखनब्ला जिहेथु माने बियो सासे रोंखा राखा लाइमोन सिख्ला बियो अन्तत खनसेसो फन खालामगौमोन बियो खिन्थु दाउट दङ जोंहा माबाफोरसो जाबाय नामा होननानै बिनि सायाव जोंहा दाउट दङ हयथ' जुदि गोमायाखैब्ला बा जेबो जायाखैब्ला नोंथाङा खनसे अननानै फन खालाम नोंथाङा बहा दङ जों बेखौ खावलायबाय बिनानाव